Hi there, खुलुमबाय। बे बाराव NEET UG एग्जामा जोबोद गलाय-गुजाय जादों। NEET UG 2026 पेपार लीक जादों। पेपार लीक जानानै आरो एग्जाम होफिननांदों। जायफोरा मिथिया NEET एग्जामखौ मेडिकेल फरायनो थाखाय, डक्टर फरायनो थाखाय होनाय जायो। बेखौ पास जाबासो जोङो मेडिकेल कलेजाव हाबनो हायो, डक्टर फरायनो हायो। आरो बेल' नङा, बाहेरायाव थांनानै डक्टर फरायनोबाबो बे एग्जामखौ होनांगौ, क्वालिफाइड जानांगौ। नङाबा बाहेरायाव फरायनानै दस्रा कान्ट्रियाव फरायनानै भारताव फैफिनोबा भारताव प्रेक्टिस खालामनो हानाय नङा। ओंखायनो NEET एग्जामा डक्टरफोरनि थाखाय इट्स ए गेटवे। बेयो मोनसे लामानि होंख्ला बायदि। बे होंख्लाखौ पास जाबासो डक्टर जानो हायो, डक्टर प्रेक्टिस खालामनो हायो। 2026 नि NEET UG एग्जामनि पेपारा लीक जादों। लीक जानायनि उनाव आरो रिनिट जादों। दुखुनि बाथ्राया जाहैदों माखासे गथ'फ्रा गाव गावनि जिउखौ खोमानानै लादों पेपार लीक जानायनि थाखाय। बे बाथ्राया न'खरनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जों बयबो दुखु मोनदों। बे जाथाया जानो मोनामोन। दा बे जाथायनि रेसपन्सिबिलिटिया सोर? जन्तर मन्तराव CGP एबा क'क्राझ जनता पार्टिया बेनि बागै बेनि हेंथायै सोमावसारगासिनो दं। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ। BTC सरकार स्किम खुलिनाय बड'फा सुपार 50 निफ्राय 37 गथ'फोरा बे बाराव उथ्रिनो हादों। 50 गथ'फोरा एग्जाम होदोंमोन, बेनि गेजेराव 37 गथ'फोरा उथ्रिसारनो हादों। जोबोद मोजां बाथ्रा बेयो। बड'फा सुपार 50 मिशना आं सानो मोनसे भेरि इम्परटेन्ट, गोनांथार मिशन जोंनि थाखाय। गोरिब न'खरनि गथ'फोर 37 बे गथ'फोरा गोरिब न'खरनि गथ'सो दे। गोरिब गुन्द्रा न'खरनि गथ', रांखावरि गैयिफोरनि गथ'सो। दा 37 गथ'आ डक्टर फरायनो हागोन। बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्रा दिनै जेबो गैया आं सानो। That is the best news. बेनो बयनिख्रुइबो साबसिन गोजोनथावसिन खौरां होननानै आं सानो। 37 गोरिब गुन्द्रानि न'खरा फरायनो हागोन। बड'फा सुपार 50 मिशननि थाखाय बे मोनसे हिस्ट्रि जानानै थाबाय। आं बेबायदिनो सानदों। दानि BTC सरकारा साबमार केम्प खालामगासिनो दङ। बेबो मोनसे भेरि इम्परटेन्ट गोजोनथाव इनिशिएटिभ आं बेबायदिनो सानो। लाइमोनफोरनो ट्रेनिं हो, रां होनो नाङा। लाइमोनफोरनो कचिं हो, रां होनो नाङा। लाइमोनफोरनो स्किल डेभेलप खालामनानै हो, रां होनो नाङा। आं एक्चुअलि बेबायदिनो सानो। नोंथाङा मा सानो? लाइमोनफोरनो रां होनांगौ नामा? कचिं होआबालानो रां होनांगौ नामा? ट्रेनिं होआबालानो रांसो होनांगौ नामा? स्किल डेभेलप खालामनानै होआबालानो रांसो होनांगौ नामा? नोंथाङा मा सानो बेनि सोमोन्दै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आं आगोलावबो बुंखादों, दानि BTC सरकारनि सामार केम्प होनाया मोनसे जोबोद गोजोनथाव इनिशिएटिभ। बेजों लोगोसे जोङो बड'फानि स्किमखौबो बावनो नाङा दे। बे स्किमखौ दानि सरकाराबो बजबनांगोन। बजबनानै एबा बेबायदिनो मोनसे स्किम खुलिनानै उन्दै गथ'फोरनो लामा दिन्थिनानै होनांगोन। गोरिब गुन्द्रानि गथ'फोरनो बेबायदि राहा होनांगोन। इन्जिनियार जानो हानायनि, मेडिकेल कलेजाव फरायनो हानायनि राहाखौ दिन्थिनानै होनांगोन। आं आसा खालामो दानि BTC सरकारा थांनाय BTC सरकारनिख्रुइ साबसिन मोजांसिन स्किम लाबोगोन गथ'फोरनि थाखाय। दिनै एसेनोसै। गोजोन्थों। टेक केयार। बाय।